मा दावराव जालायखो खुलुमबाय सनाफोरा आंनि मोनसे गोदान ब्लग साउन्ड फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय माजुजो फगबाय नाय महर लासिनोफोर दामुगै लामायावसो आरोना ओमफ्राय ब्लगखौ फरायसालि साइडआव जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो साथाम मानसिया माने लिल्लाला ओंखारबोबाय ओमफ्राय नाराबारि मोननायावसो ब्लगखौ स्टार्ट खालामफैबाय आरोना आथुर बिथुर ओंखारबोबाय थिग 8टानि एसे सिगाङाव ओंखारबोदों आरोना जोङो मा जाखो बाबा जाबाय ए लाइट मसनखौ आपडेट खालामदों अफलाइन गेम डाउनलड खालामना लालायलायबावदों बियो बिराद गाज्रि बिराद सान्दुं ओमफ्राय मानसिफ्रा मालाय माइ गायदों आरोना जि नायथावथावनो दसेनाफोर स्टार्टआव सहैनोसैलाय जोङो एसे बन्द मोनबाय नालाय ओमफ्राय गाले गुजाय खामानिफ्राबो जोब्बाय आंखौसो खोनानानै माबा बुंलांखो ना माखोबा भाषाफ्रा मोजांसो होनलांबाय माथो बेलाय माथो उसान ओमफ्राय नै जि हाब्रु दोलो दोलोखौ जि मोजां मोनो आङो गायनो माइ गायनो बैथिं गायगासिनो दङ नै माने इयाव थाथ'नानैसो बिफां सायाव दसे थाथ'नानै माने माखौ फन हरबाय माना फना सुइस अफ ओमफ्राय बिफाखौ फन हरबाय बिफायाबो हमा मा होनबावनो आरो जिबनखौ बिमायं फुजानावसो हरनानै खिथाहरबाय आङो थांगासिनो दङ जोंबो होननानै आरोना थाथ'नो मोजांथार ओमफ्राय मानसि दुमसि मोजां नालाय आंना बुंनायफ्रा जालायलाङा बेहाय मानसि दुमसि जेव जेव जाव नालाय बोरैबा जायो इन्ट्र' मारनो रोङा आं बेबादियाव जाबायना थांसै बाय जिरायबाय थागौमोन दुब्लिबारियाव मोजां जाखायो जिरायनो दुब्लिबारि खाथियाव बिराद मोजां बार नाङो नालाय बिफां थाबाथाय बरिया जायो आरो नै थथां सिथाव गाखोदो थाथ' थुथ' गैला सान्दुंआ एकदम राखेंलायनाय साफा नै जोमैफ्रा हाब ससे फैनानै लाफैबावबायहाय आङो जा गायफुथारदों जि लोब लोब नै सरब जिङाव बा बेबायदि सरब खाथियावबाथ' मजा आरो दसे दसे सायायाव जिरायनो हालायो जोंनिया गोदो दुब्लि गेजेरावसोमोनहाय साया होननाय सिनदाब गुनदाब गैयामोन ओइबादि गेजेरावसो खुनु बिफां होननाय गैया दुब्लि गेजेर बाब्रे बाब गामि बारलांजोबनानैसोमोन जोंना बिदि सरब जेरावबाथाय एकदम सुबिदाथारसै आरो दै थै दोनथ'नो थान्दानो फाइनालि 1.5 घन्टानि उनाव जों गामियाव मोनफैबाय आरोना गामि माने न' गुदियावनो थिग थाक बिफाया फन हरदोंमोन नालाय लाखिनानै केमेराखौबो अन खालामबाय आङो 1 घन्टा लायो ओरैनो खिन्थु जों ओंखारनानै अबेबा माबा बाजाराव अबेबा थाइबें अबेबा माबा लाबोबाय आरो बांला होननायाव आरो लाखिनानै जाग्रा लोंग्रा लाबोबाय क'क्राझारावबो पनिर लाबाय माबा लाबाय बिदिनो आधा घन्टाया थांखाबाय आरोना बोरैबा जाबोजोब्बाय जा गरम गामियावबो जोंनाबो जेरावबो गरम माने गरम नालाय गरम आरो माथो जेरावबो हालाय हाफाय बाथारबाय नामा जिराय जिराय साबोजोब्बाय माने जोङो मा होनदों नोङो सालुब्रै सोरनाफोर सिदा सिदि न'आव सफैग्रोसै आरोना फुङावनो सफैबाय माने फुङाव ओंखारबोबालाय बिदिनो जायो जोंना आरो बिदिनोसै रिलि लाला थगा थगि सुलाबायनानै बेबो जाया बेबो जाया बिदिनो देरि जायो खिन्थु दिनै एसे थाबनो ओंखारबोनो हानायखाय थाबनो आरोना आरे बाबा नों मा लगे लगे लोंनाय जानायखौ दांनांगौ जाखो लगे लगेनो दांनाङाब्रा फाइनालि सफैबाय ओमफ्राय नैबे बिमायंआ जिरायबाय थायो नालाय बिमायंआ बोरोनो मिनिनानै थैगोन थ' नै जाब्रा जानानै दं क्या आबैनालाय एसे लोंनाय नायनो गोथाव थ' सामान बिराद दङ हानैहाय आं मना गिदिरखौ लांगोनसै सफैबाय माने जोङो मा होनो खोलैखो गेलेहैबाबो माबादोब्रा मिनिनानै थैगोन बिदा खिरना बै नै बिफां सायावसो बिमायमोन थाइजौ हानगासिनो दङ आरोना बेखौनो ओमफ्राय नुबोबायानो ओइ नाया नोंखौ रियाना माइदि नाहरदों मा गेलेदो रियानजों दा इजा सानो हानाय नङा बे टाइम नांगोन दे लोंदो थ' लांदो बाबा खेवना लादो ए भगबान पनिरा गेब्लेगोन बाबा मैखुन लाबोदों आंहा टमेट' लाबोदों आंहा पनिर लाबोदों आंहा शनिबारनि दिन ना दिनैहाय माया जाया मिरामिस नङाबालाय गाहरि मांख' लाबोनो हागौमोन आचारखौ लाबोफादों आंहा माबा माबि लाबोफादों आंहा होननायसो जानोसै नै दाख्लै माइ लांनाया मा जाब्रा लानानै फैखो सानैजों फैनानैलाय आरो माथो हाबाफारिबा सुनाफोर एसे दै गुलोंनानै नै ओरै बहनस्रांबाय आङो आरो कम्बलखौ बैथिं लामहैस्रांबाय हाय बारालाय एसे बारसा बायदों नै
नांसाबबाय जों देहायाव गरमनि गेजेरजोंबाबो दंबावोसो हाबाफारि गोबांनो बाथौ थौद'यो आरोना नायथ' दे ओइ महारानि मेथाइया गोलैगोन बिसिनायाव ओमफ्राय माइया ओरै दालिजों ओंखाम फोमोनखाबाय ओमफ्राय आंथ' बेखौ लानानै फैदों नालाय एबारना बेखौ होखावनोसै आं संनाया गैला बिदाया मालाबानो बिदा खिरनजों जयेन जाहैबाय मालाय मोनस्लाबबायलासो पनिर पवासे लाना फैदों आंखौनो गोथाव संनोसै टमेट' पवासे बेबो पवासे पवाथाम जाबाय आरोना फुङावथ' जेबो जाबाखै आङो ओरैबादि ओंखाम उखैबाय आरोना माने फटाफट खालामाबा खुनु राहा गैला ओमफ्राय लोंबाथ' बिनि गाइखेर दङ उदै खालियाव आङो साहाखौ लोंथ'ला आरोना साहाखौ एसे खम खालामदों सनाफोर नङाबा जा सानैल'बा आङो संनोसै फटाफट लास्टाव मोननोसै डाइरेक्ट माने संहोलां अन्य खामानि मावबाय नालाय आरो केमेराया नै आंना बोरैबा गरमजों थाबथा जाबाय आरोना बेनिफ्राय आरो फारसेथिंहाय माइयाथ' सानसुबाबो जोंहा साहा नांथारगौ ओंखायनो साहाबो फुदुंगासिनो दंमोन आं लोङाखिसै लोंनाया ओमफ्राय नै जाबाय आरो गाइखेर गोदिया सासे ओंखाम जानो नांगोन ना एसे बासायनानै दोनबाय बास ओमफ्राय मा बुंबावनो आरो आंनि ब्लग बानायनायखौ टावार गैयैजों जाबजों गोसोफ्रानो गैसिनलाय लांला फैदोंमोन दाखालै साननै उनावसो आइया आंनाथ' ससे ब्लग दंमोन होननानै आङो माने थांबाय दिना बिदिनो एखमबा जि सुनाय एखमबा मानाय फैगोननाय दिनाव ओमफ्राय बिसिनायाव उन्दुनो हायाखै फांखाया माने स्ल' मसनावमोन आरोना बोलो गैयै जादोंमोन फाहामनो लिंहरबाबो माने बै बेट्रि लागायनाया बेखौ लागायनो लिंहरदोंमोन नालाय फैयाखैमोन टिभि रुमावनो साथामबो लाद्राखाय दा उन्दुबाय ओमफ्राय दा लागायबाय बेयाव सेटिं खालामजोबफिनबाय आरोना ओमफ्राय सोनाफोर आङो दाथ' थाथ'सिगोन बेनो जाहैबाय जोंना जम्मु काश्मीरा मालाया सामार भेकेसनाव बा गोजानाव बेरायनो थाङोबा लोगोफ्रा थांदोंआनो सोरबा लोगो लादोंमोनानो सोरबा सरलपारायाव दुगैहैसो थ'दो मानसि थ'दो होननानै लोगो लादोंमोनानो दुगैहैदोंबो मालाय ओमफ्राय आरो अबावबा लोगो लादोंमोन आं माने आवगायनो बायो नैफोरखौ लानानै बिराद भेजाल मोनो आरोना बडिगार्ड गैयाबा थांनो बायो आङो आंना बेनो सामार भेकेसन बेयावनो मानायनोसै खावसे ओमफ्राय खावसे बहा मानायनाय जायो बोरैबा जायोबा जोंबो थ्रुइद आरोना जेराव मेरावनो ओइ गेम गैया आबैना दसेनाब्ला आं दा ब्लगखौ दोनथ'नोसै न'आव फैबाय होननानै आङो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय हा ओमफ्राय नै जोलैनि खानायखौ थख्लि हानानै होलायबाय आं ओरैनो हरलाय मा ओरैनो हरलाय बा नालेंखर थख'खौ ख्रोब होनानै हानानै होनायसै आरोना गावखौ होनबाय आङो नाव खनसे साफा खालामनोसै थाङा बे न'आवनो एथ' थाङा होनदोंबा बेखौ लांनोबो हानाय नङा आरोना लांनो हागोन लांनानै दांहोनो हानाय नङा आरो ओंखायनो मा होनना बुंनो दाख्लै सासे आगैया कमेन्टआव हरदोंमोनबो फिसानि खानायखौ हायोबा मा होनो र' फिसानि खाफालखौ जानानै होनाय जायो होननानैहाय दा उफाय गैया मा खालामनो रावजोंबो दांजाया गथ'आ जिखियानो जादोला होननायसो जाबाय आरोना ओमफ्राय आंनो हालाबायनानै होबाय ओरै जोख्लोबजोब्बायमोन नालाय दसेनाफोर जायफोरा आंनि बेखिनि सिम्पोल जा ब्लगखौ फैनाय लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच माने आं दुगैनो लादों आरोना